oro tini जों tuski hangkoro tini hangkor mutai ini जों सेन्ट्रेल कमिटि ni torok theke jotono phai jara manjak manai jotono manjaka angkai tini to oro जों tini समाजपति bo to kwbangma kokno saka sin ani laithangnai dara sin JS to kwbangma kokno saka ang tei tam to sanai borong je sana to saka kintu kaisa kokna ang koboknai buri rokno daitto buri rokni jokhon te anu rikhaba जों 1930 যখন মহারাজ বীর বিক্রম जोंनो ক্ষত্রিয় সমাজनि थाइख्लांखा आप्रु जों गामि चौगिरिनि लगी चौगिरिजों मिनि असाइनि लगी असाइजों मिनि जगालिया जत बरक दैनो लाबोरै मिलुइनो जों एक समयो चिनि समाज दफावो जों रीति नीति मानिउइ तंमानि ओ रीति नीति चिने आदब कायदा जे तंमानो आबनो रमिना रनानि बागैनो जों जे रकम सलारक समाजनि बागै चिनि दफानि बागै आगगै फायमा हायखायनो बुरि रकबो आगगै फायनानि नांगौ ओंखाय अबनो सानाय आं जों अनेक जागायाव जों गोबां जागा नुगोताबो खोनावो जे पलिटिकेलि बाय बाक्सा जों बागजागै दङ किन्तु आबो हायतां दि पलिटिकेल बरनि फायबा जों समाजनि हयतेसे जों आबो हायरो हिस्ट्रि खायो जों जदिनो समाज रागै दं खांगाखै निश्चय अबो हायजो बर जों बदल कोन दिनो खागैया तो धर्म दिग दियाबो इ थाकिं सावै थांगा तिनि जे सावै थांगा धर्म बाय जों जातखागै थानियाबले नों आनि ताखुकताबो आनि आं फायंफां खिस्टान तो आंबो आनु फायंनि साइदों मांलाक दिबा तार माने बनो खागैरिने जों ताखुकनि सो गोबांनाय तो बेखायसिनि जे कोसाम रीति तंमानि नीति अबनो जों रमै मा तंनाय नों दं जे सापान खलाय दंदि किन्तु नों जे क्षत्रिय अ क्षत्रियनि परिचय सिनिमुंनो नों रमै मा नारकनाय ओंखाय अबनि लगी लगी नोंनि निजे आं क्षत्रिय अंखा अबनो नारगै तंना हामा बाया नि निजे आगिनि सिनि थासिं सामानि रन्द खुथुरुक निनि कानमुं सुमुं जों किन्तु बिभिन्न जागायाव जों गोमावै दं आस्ते आस्ते निनि सोनामसानि संसानि सुखिनि गोमावै दं जों किन्तु बुनिनो खुब सोलोंगौ आं बुरै रक थाबो नंगौ थाबो नंनि सेनि मदमे जे बुरै रकबो निनि आगिनि सिरि सिटिनि संमुं कानमुं सोरोंमुं फोरोंमुं अबनो आस्ते आस्ते जों ससावै मातुमना इभेन जों पसिनि बसकांगो जों अजिनि संनो मथांनि त्रांनानि मासाय दलायनो गां अबो कक सावैनो गोसारिनो आं आनि ककनो नारगनाय जे प्रत्येकटा सुरुतिनि दुस्की हांकर सिमिया जों सारा त्रिपुरा राज्यनि प्रत्येकटा जागायाव जों हांकर खावै जों अबो हायखालि जोंनि क्षत्रिय समाज तेबो खुवारि मानानि बागै आं जतनो खबर निनि सिनिमुंगै मेदम आनि मुंगै शंकरी देव बर्मा आं बोरै बेटेकनि जिंको जेनारेल सेक्रेटारि